बे समाव सानै बर' लाइमोननि जाफुंसार आरो बे जाफुंसारनायखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गामियारिफोरा बरायदों। नंगौ, सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिलाफोथार खोन्दो एबसुनि बानजायनायाव आरो बैग्रिबारि गामिनि रायजोफोरनि हेफाजाबजों सानै एसएससि आनजादाव उथ्रिनो हानायखौ बैग्रिबारि गामिनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव बरायनाय जादों। मख'नो गोनांदि मनज बसुमतारिया एसएससि आनजादाव सिआरपि सायख'जायो आरो अनसुला बसुमतारियाबो बिएसएफआव सायख'जायो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रबिन बर'। हाबाफारियावनो बाहागो लाबावो बारग' इन्डियान आर्मिनि हाविलदार बिपुल मोसाहारि, धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि अजित बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना एबा मेलेमजिबि सोद्रोमाफोरा बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। दानिया फैदो बिदिब्ला सानै बर' लाइमोन जाफुंसारनायाव बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों दैदेनगिरि बिथांमोना माबायदि बिबुंथि लाखिदों, जों बिथांमोननि बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों। प्रिपेरेसन खालामनायाथ' बुङोब्ला जों गिबियावनो रिटेन एग्जामा जायो नालाय, बे रिटेन एग्जामनि थाखाय जों रजगार विथ आंकित होननाय मोनसे इउटुब चेनेल दं, बेजों लोगोसे मोनसे बिसोरनि एप्सबो दं। बे एप्सआव गासिखौबो मोनजोबनाय जायो, जाखि नांगौखिनि सिलेबास, बेजों लोगोसे मक टेस्ट, गासै माने जिखिनि प्रिपेरेसन खालामनाय इकुइपमेन्टस, जिखुनु माने सिलेबास गासैखौबो मोननाय जायो नालाय, बेनिफ्रायनो जों प्रिपेयार खालामनाय जादोंमोन। आरो बेजों लोगोसे इउटुबावबो एसे गुबुन इउटुबार्सफोरनि एसे नायनानै प्रिपेयार खालामनाय जादोंमोन। आरो फिजिकेल फिटनेसनि थाखाय बुङोब्ला जों लोगोजों आंजोंनो दिमु होननाय मोनसे हाजोआव सानैजों जों प्रेक्टिसखौ खालामनाय जादोंमोन। आरो बेबो सानजौफुनि टाइमाव, जों लोगोसे सानजौफुनि 10टानिफ्राय लानानै 12टानि सिगां, बेनि उनाव बेलासियाव बुङोब्ला 3टानिफ्राय लानानै 4टासिम बेसिम प्रेक्टिसखौ खालामनाय जादोंमोन। आरो दा बे नाजानायाव जाफुंसारनाय मोननानै गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे आं साबायखर बावगोन आंनि न'खरनि आइ, आबौ, आबै, बिसोर आरो आदै मादैमोनखौ। मानो होनब्ला बिसोरो आंखौ दिनै बिफा गैयाब्लाबो बिनि खमि जानो होआलासिनो आंनि नाजानायाव जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय गासैनिसिमबो, आंनि न'खरनि आरो रायजो राजाफोरनिसिमबो गासैनिसिमबो गोजोननाय बावबाय आरो लोगोसे बेजों लोगोसे साबायखरबो बावबाय। जाखांबोनाय बे फैबाय थानाय समाव मा मेसेज होनना बुङोब्लाथ' प्रिपेयार खालाम मोजाङै, माखासे जा रिटेननि सिलेबास बेफोरखौ नांगौब्ला जोंनावबो मोनगोन, आंनावबो दङ खायसे, नांगौ जायोबा होनो हागोन। आरो लोगोसे बेजों फिजिकेल फिटनेसनि थाखाय एसएससि जिदिना इमान खस्थ' नङा नालाय, बेजों लोगोसे मोजाङै प्रिपेयार खालामबानो हागोनखौ आसा फारिदों। आरो बुङोब्ला आंना 15 बार जाबाय बेबाराव। गिबियावनो जोंहा जेरै अग्निवीर थाबाय, एडिआरइ थाबाय, आसाम पुलिस, आसाम कामान्ड', बेजों लोगोसे आरपिएफ, बायदि बायदि रोखोमनि एग्जामाव आं गोबां होखांबायमोन। नाथाय मायबा नङा मायबा मोनसे जाहोनाव गाबाय थादोंमोन। मेडिकेलाव खेबनै गाबाय, बेजों लोगोसे माखासे रिटेनाव क्वालिफिकेसन जायासै, बिदिनो बायदि बायदि रिजननि थाखाय मायावबा दावखोनो हायाखैमोन। नाथाय बे बाराव 15 बार जाबायमोन नालाय, बे बाराव जाफुंसारनो हाबाय बायदि। आरो आं एसएससि जिडिआव एग्जाम बा ट्राइ खालामनाया दिनैसिमबो खेबथाम जाबाय। खेबनै बाराव आं खेबसे रिटेन क्वालिफाइ खालामनो हायाखैमोन। ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव रिटेन क्वालिफाइड खालामनानै अल क्लियार जाजोब्बायमोन, नाथाय फाइनेल मेरिटआव स्कर खमनि थाखाय सेलेक्सन लानो हादियासै। नाथाय एबार RWA होननाय मोनसे अनलाइन पेड क्लास मोनो, बेहाय क्लास लानायलाय एसएससि जिडिआव मोजाङैनो एग्जामखौ क्लियार खालामनो हानाय, एसएससि जिडिआव सेलेक्सन लानो हाबाय। बेनिखायनो आं बयखौबो बुङो जे जाय एसएससि जिडिआव प्रिपेरेसन खालामदों बा सेलेक्सन लानो लुगैयो, बयबो अनलाइन क्लास लानानै जाहाथे मोजाङै फरायनानै सेलेक्सन लायो। फिजिकेलनि बिखय बुङोबाथाय आं
मोनाबिलि बा फुं टाइमाव वान टाइम खेबसे प्रेक्टिस खालामबाबो जायो मानोना एसएससि जिडिआव फरायनाया मस्ट इम्परटेन्ट बेखौनो बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय दे। एसएससि स्टाफ सेलेक्शन कमिसन बे एग्जामाव जोंनि दख'रानि मोननै गामिनिफ्राय सानै फंबायमोना जोंहा उथ्रिसार जानो हादों। बेनिनो जोंना सियाल सापुरि होननाय गामिनिफ्राय जोंना मनज बसुमतारी फंबाय, लोगोसे दिपा बैग्रिगुरि गामिनिफ्राय जोंहा अनसुला स्वर्गियारि बे फंबायमोना सासेया जाहैबाय CRPF, सासेया जोंना BSFआव जोंना सेलेक्सन जादों। बेखौ जों खोनानानै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांखिनि जों गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो मनजनि खोथाखौ जुदि बुङोब्ला जोंहा दिपा बैग्रिबारिनिफ्राय फंबाया गिबिसिन साख्रिवाला हिसाबै बिथाङा बिदिन्थि मोनसे जाना थासिगोन। बेनिखायनो जों दिनै बेयाव दिपा हालामाव थानाय बैग्रिबारि गामिनि मन्दिरावनो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, दिपा खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे दिपा बैग्रिबारि गामिनि रायजोफोरखौ लाफानानै लोगोसे बेयावनो खामानि मावबाय थानाय फ्राय रायजोफोरखौ लानानै जों ज'नो बिथां फंबाय सानैखौ जों बरायबाय। जों दिनै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो जोंनि सिलाफोथारजों लोगोसे बर' माहारिफोरनिसिम मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनि गेजेराव साख्रि आवलाफोरा गोबांखिनि खम। दा जायफोरा साख्रि मोनो बिथांमोनखौ जुदि जोङो माखासे समाव जुदि बरायनाय हाबाफारिखौ जुदि लायोब्ला बेखौ जुदि लाइमोनफोरनि सिगाङाव जुदि जों आरनाय गांसेखौनो सोथों, बिनि खोथाया जेबो गिदिर खोथा नङा। नाथाय बे सोनायखौ नुबाथाय गोबांखिनि जोंना लाइमोनफोरा मटिभेसन जायो, बिथांमोना इनकारेज जायो। बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ जों लादों। आरो दिनै मनज आरो जि अनसुला बिथांमोननि जुदि जोङो हिस्ट'रिकेल बेकग्राउन्डखौ जुदि नायोब्ला गोबांखिनि दुखु नांनाय। दिनै अनसुला स्वर्गियारि हिसाबै बिथांनि बिफाया उन्दै समावनो रुंसारि जानाय। दाख्लैबावसो जोंना मनज बसुमतारिनि फंबायनि जोंहा आदै मादैमोना पलिटेकनिक कलेजाव सेमेन्ट सापरियाव गोबांखिनि गाज्रि जाब्रबथाय मोनसे जानाय। थेवबो बिथांमोना एथ'बांखिनि चेलेन्जखौ लानानै जे दिनै स्टाफ सेलेक्शन कमिसन आनजादखौ जे उथ्रिसारनो हाबाय, जोंहा गोबांखिनि गोजोननाय दं, रंजानाय दं। आरो जों आसा खालामबावदों बिथांमोना हयथ' खम बैसोनि बिथांमोना गावसोरनि सार्भिसखौ बेस्ट मोनसे पारफरमेन्स देखायनानै आरो जेन आपग्रेडसन जागोन। आरो बिथांमोनखौ नायनानैनो जोंनि लाइमोनफोरा आरो थुलुंगाखांगोन, जों बेखौ आसा फारिदों। आरो लोगोसे बिथां सानैखौ जोंनि बर'नि गेजेराव जे हिउमेन रिसर्स हिसाबै जे साख्रि मोननायनि थाखाय जों सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जों बावदों।